खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गलाघाट सान्तिपुरनि तनवीर खान मुंनि सासे हिन्जावा गामि गामि हाबनानै लन होनायनि मुङाव रां थगायनानै जानायनि दायाव सान्तिपुर पुलिसजों एरेस्ट खालामजादों। तनवीर खानआ गामि गामि हाबनानै गावखौ एक्सिस बेंकआव साख्रि मावो होननानै थगायनानै मदि एग्रिकालचारेल लननिफ्राय 1 लाखनिफ्राय 1 कौटिसिम लन मोनगोन होननानै मानसिफोरनिफ्राय सासेयाव सोरनिफ्रायबा 4,000 सोरनिफ्रायबा 5,000 आरो सोरनिफ्रायबा 6,000 रां लांदोंमोन आरो बियो गोबांखौनो साख्रि होगोन होननानैबो बिसोरनिफ्रायबो रां लांदोंमोन। तनवीर खानआ बुंथिनाय बायदिब्ला बियो गासै 40 जनसो मानसिफोरनिफ्राय मदि एग्रिकालचारेल लन होनायनि मुङाव रां लांदोंमोन। गामियारिफोरा तनवीर खाननि थगायनायखौ आन्दाज मोननानै सान्तिपुर पुलिस थानासिम खौरां हैनायाव दा पुलिसफोरा रां थगायनानै जाग्रा तनवीर खानखौ हमबाय। क'क्राझार साइन्स कलेजनि प्रिन्सिपालआ गावखौ रां जाख्ल'दों होननानै नंखाय फोसावनायनि थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होदों। क'क्राझार साइन्स कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर आर.एन. सिन्हाखौ एडमिशनाव रां जाख्ल'नायनि दायाव पुलिसजों हमजाबाय होननानै एनडिटिभिनि मुं लानानै सोरबा सिनाय मोनैया ससियेल मिडियायाव नंखाय फोसावदों। बिनि हेंथायैनो प्रिन्सिपाल डक्टर आर.एन. सिन्हाया गावनि मान सन्माननि रैखाथिनि थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव दायनिगिरिनि हेंथायै एफआइआर होबाय आरो दायनिगिरिखौ थाबैनो नागिरनानै दिहुननो थाखाय खावलायदों। बिथाङा मिडियानि गेजेरजों फोरमायथिदों बिथाङा रावनिफ्रायबो रां जाख्ल'आखै आरो बिथांखौ सोरबा गाज्रि गोसोनि मानसियासो नंखाय फोसावदों आरो बिथाङा बुंबावदों सोरबा कलेजनि स्टाफानो बे खामानियाव आखाइ दङबा कलेजनिफ्राय बेखौ होखारनाय जागोन आरो आयेन बायदियै जेल जानायनि साजाबो होनो हागौ। इउजिसिआ आन्डार ग्रेजुएट आरो पोस्ट ग्रेजुएटनि फार्स्ट सेमिस्टारनि क्लासखौ जागायजेननो इउनिभार्सिटिफोरखौ बिथोन होबाय। आन्डार ग्रेजुएट आरो पोस्ट ग्रेजुएटनि फार्स्ट सेमिस्टारनि क्लासआ 1 नभेम्बरनिफ्राय जागायजेनसिगोन आरो बेनि एडमिशना 30 नभेम्बरसिम थागोन। जुदि बबेबा इउनिभार्सिटिया इन्ट्रेन्स एग्जाम लानायाव उन जादोंबा आरो बेनि रिजाल्टखौ थाब होनो हायाखैबा बैफोर इउनिभार्सिटिफोरा 18 नभेम्बरनि गेजेराव क्लासखौ खुलिथारनांगोन। आरो फरायसाफोरा माबा मोनसे जाहोननि थाखाय मोनसे सोलोंसालियाव एडमिशन लाखांनायनि उनाव बेखौ सोलायनानै गुबुन मोनसे सोलोंसालियाव एडमिशन लाहैनो लुबैयोबा एबा सिगांनि एडमिशनखौ केन्सेल खालामनो लुबैयोबा सिगां जि सोलोंसालियाव एडमिशन लादोंमोन बे सोलोंसालिया फरायसानो एडमिशन लानायनि रांखौ हरफिनजोबनांगोन। वेस्ट बेंगलनि एबसुआ वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीनो माखासे दाबि लानानै गांसे मेम'रेन्डाम एबा लाइजाम गथायदों। अल बड' स्टुडेन्टस इउनियन वेस्ट बेंगल स्टेट कमिटिया वेस्ट बेंगलाव थानाय बर' मेसफोरनो बर' रावखौ गनायथि होनो थाखाय दाबि दैखांदों। नैथियाव दङ वेस्ट बेंगलनि बर'फोर थानाय जायगाफोरनि प्राइमारि स्कुलफोराव बर' रावखौबो लेंगुवेज साबजेक्ट महरै थिसननो थाखाय दाबि खालामदों। थामथियाव दङ नर्थ बेंगलाव बड' कालचारेल डेभेलपमेन्ट सेन्टार गायसननो दाबि खालामदों। ब्रैथियाव दङ वेस्ट बेंगल सिभिल सार्भिस WBCS फरिखायावबो बर' रावखौ क्वालिफाइं लेंगुवेज खालामनो थाखाय दाबि दैखांदों। जोबनायाव दङ वेस्ट बेंगलाव थानाय बर'फोरनि जौगानायनि थाखाय बड' डेभेलपमेन्ट काउन्सिल गायसननानै होनो थाखाय दाबि दैखांदों। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि राङागरा गामिनि जनाखि बर'नि न'आव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा पिस्तल देखायनानै 700 रां, गंसे मबाइल आरो गंसे बाइक लुथिदों। पालसार बाइकजों फैनाय साथाम दुथांफोरा हरनि 8:35 जनाखि बर'नि न'आव हाबनानै पिस्तल दिन्थिना हिन्दी रावै 1 लाख रां दाबिदोंमोन। 1 लाख रां गैया बुंनायाव दुथांफोरा जनाखि बर'नि न'निफ्राय 700 रां, गंसे मबाइल आरो गंसे बाइकखौ लानानै थांदों। श्रद्धा कापुर, सारा आलि खान, राकुल प्रीत सिंहजों लोगोसे एनसिबिआ ड्राग्सनि केसनि सायाव दीपिका पादुकननोबो सामन एबा सोंनाय फिननाय लानो थाखाय नटिस हरनो हागौ। दीपिका पादुकननि मेनेजार करिश्मा प्रकाशखौ मैया एनसिबिआ ड्राग्स लानायनि सायाव माखासे सोंनाय फिननाय लादों। एनसिबिनि नोजोराव दीपिका पादुकननि मुं फैनायनि जाहोना एनसिबिआ डी आरो केनि गेजेराव वाट्सएपजों ड्राग्सनि सोमोन्दै रायज्लायनाय माखासे मेसेज मोन्दों। एनसिबिनि बायदिब्ला डी माने दीपिका पादुकन आरो के माने दीपिकानि मेनेजार करिश्मा प्रकाश। बेनि थाखायनो सोंनाय फिननाय लानो थाखाय दीपिका पादुकनखौबो सामन हरनो हागौ। महाराष्ट्रनि भिवान्डीआव 3 थाला बिल्डिं गुग्रुबनानै थैनायनि अनजिमाया 10निफ्राय बारायनानै गासै 20 जन जाबाय। कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना कामाख्या मन्दिरखौ फैगौ 24 सेप्तेम्बरनिफ्राय माखासे नांगौ बायदि सुबिदा खालामनानै खुलिनानै होगोन होननानै बुंथिदोंमोन। नाथाय कामाख्या मन्दिरा 24 सेप्तेम्बराव खुलिनाय नंला।
मानोना कामाख्या मन्दिरनि अथ'रिटिफोरा कभिड-19नि थाखाय मन्दिरखौ नांगौ बायदि सुबिदा खालामनानै होनायाव एसे गोलाव सम लाबावगोन होननानै फोरमायथिदों आरो फैगौ दुर्गा फुजानि सिगांसो खुलिनो हागौ होननानै फोरमायथिदों। एबसुआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ मैया लोगो हमनानै पस्ट ग्रेजुएटनि सिट एबा मासिखौ बारायनायनि आरो पिएइचडिनि टेसिसखौ बर' रावजों लिरनायनि सोमोन्दै सावरायदों। बिथांमोनहा सावरायलायनायनि गेजेरजों बुंथिदों बिटिसिआव थानाय गोबां फरायसाफ्रानो कभिड-19नि थाखाय गुबुन जायगायाव थांनानै एडमिसन लाहैनो हानाय नङा। बिनि थाखायनो पस्ट ग्रेजुएटनि मासिखौ बारायनानै होनांगौ जाहाथे जायगायावनो थानानै फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइखौ लानो हायो। लोगोसे जोंनि बर' रावा इन्डियान कन्स्टिटिउसनाव 8 शिड्युलाव दंखायो बिनि थाखायनो पिएइचडि टेसिसखौ बर' रावजों लिरनो थाखाय दाबि दैखांदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहआबो सोलिबाय थानाय एडमिसन जोबखांनायनि उनावनो गासैबो डिपार्टमेन्टजों रायज्लायनानै सिटखौ बारायनानै होगोन होननानै फोरमायथिदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 56,40,441 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 90,021। हामनाया गासै 45,81,746। आसामाव दासिम 1,61,393 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,30,947। दासिम 29,857 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 586 जन। मैया सानसेयाव कर'नाजों गासै 8 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।